Ai ơi, ăn xuống thắng rồi. Ê ai thằng sợi. Đê thằng đứa đẻ. Ai đâu mà dẫn thằng đứa đi ai. Ra phần đi anh nhỉ. Thằng sẽ ai? Phạt, thôi được. Được. Fungbai, Fungbai, anu problem mansipur dongna geyabra? नै माथो आदा सोलाय जेरैखि आदा जागोन दे फंबाय आंलाय बेखौनो मानसि गैयासो सानदोंमोन। फैदो जेरैखि ओइ बुरि आदा जु फैदोंना खर'फा नै आदा आंनो राबाखायनो राब ससे बर ससे रायलायखांबाय जेबो नङा दे बिदिया जाखायो मिक्सारा। बेवाय आं सफैबायबो। औ बेवाय सफैबाय आं बिदि सिगां खबर हरबाथाय एडभान्स सफैखायो। दे होमबालाय जिरायथ'दो बेवायफोर आं दै लायनानै फैनि। फंबाय दिनै मोनानि खबरखौ लानानैसो फैदोंमोनलै आङो एकदम 9टायावनो सहैथारनांगौनो। औ आदा आंबो रेडिखासै लंपेन्ट गाननांगौ। दे आदा आंबो नोङो जिरायथ'दो आं लंपेन्ट गानना फैनि। दे जागोन दे फंबाय थाब ओंखारथारदो। जागोन दे बेवाय जागोन। दे बुरि नोंबो थाब ओंखारदो। जाबाय थ'दो। थ'दो आदा। औ फंबाय। खोनासं नानिमोन बाबुमोन बे गरम बन्द'आवनो नोंसोरखौहाय गान खननाय मोसानाय फोरोंनाय जागोन। Good morning जिरायदो। फैदो मिस। खोनासंदो मिस दिनैनि स्टाडिया आखाइ खबनाय ओमफ्राय मोसानाय स्टेप मोननै फोरोंदो। औ दे जागोन मिस। फै गथ'फोर। गथ'फोर आंनि आखाइ खबनायखौ मोजाङै खोनासं। खोनासं गथ'फोर आंनि आखाइ खबनाय फर्मुलाखौ मोजाङै नायनानै लादो दे। Hei, मैना दं गैला? दङ। बोरो बहा दं लेंहर। मिस ओरै फैसाय। थुलै नोंखौ लोगो हमनो फैदों। खोनाबाय मिस जोंनि मेन खामानियानो जाबाय 70 लाखनि खामानिखौ जोंनो हगारना होनांगौ नङाब्ला नोंनि जिउआ बिराद गिदिर खैफोद जानो हागौ। स्किम नांगौ बिसोरनो आं थासान्दियाव रावबो हगारना होनो हाया। मा होनो हाया? नायगोन मिस नायगोन। खैफोद दं गोसोआव लाखा।
सफैबाय खुलुमबाय दे जाबाय फिसा बाबायालाय नै बावनो दङ लेखा लांदों ओइ बावा बौ सफैयो ए बाबुआ सफैबाय बा औ सफैबाय औ गियान होनबाय बाबा सफैयो आदा ओइ आदा मानसियालाय न'आव दंना गैयालै सफैबायमोन जोङो माहाजोन मानसिफ्रा खबरखौलाय हरखादोंमोन माहायबासो थांलायबाय नामा ए फैमारबायानो फै फंबाय जेरै जागोन आदा जागोन बिमा ओइ आलासि सफैबाय ए सफैयो जुगुद' ओइ सेरा लानानै फैलाय बोथोरालाय मा एफा गरमलै आदा नोंथांनि फिसालानि खबरखौसो लानानै फैनाय जादोंमोन फंबाय बे खोथाखौसो लानानै फैदों दे रायज्लायजागोन दे थारमानि खोथाया जाहैबाय आदा नोंथांनि फिसालाजों नैबे फंबायनि फिसाजोजोंहाय नोंथांमोनहा बुंनानै लानो हायैखाय आङो गेजेरावनो बुंनानै होनाय जाबाय औ नंगौ गथ'फ्राबो हाबा जानायनि बैसो जाखाबाय जेबो नङा गावसोर सानैजों मिलायलायोबालाय माथो देग्लायनो दाहाम दुम लाबोलायनानै हाबाखौनो मोजां ग्रोम ग्रोम खुंनो हानोसै हा नोंसोरलाय माथो सानखा नै बोराय नोंलाय मा सानखो जायो आंबो बेखौनो सानखादोंमोन दे मोजाङानो जाबाय जाखाबाय दा बुरि औ सायौ ओमफ्राय फंबाय जानायखासो नांलायलालै आदा नोंसोर मिलायबाय जाबाय नै जों थांथारनोसैबो थाबाय थाथारला दे बिदिबा दे थाथ'दो बाजै थांनायसै औ दे थादो आदा दे